Jai Boro Harini. Welcome back my YouTube channel Simang Brahma Blog. Good morning all of you. गोबाव समनि उनावहाय दिनै आं बड'लेण्डनि सोमोन्दै बा हाग्रामा सारमोननि सोमोन्दैहाय ब्लग लाबोनाय जानोसै। जोबोद गोबाव जाबायमोन ब्लग लाबोया, मानो होननानै बुङोब्ला आं मुम्बाइ, पुना बबेबा जायगायाव बेरायनानै आहमेदाबादनि फ्लावार फ्ल' बायदिसिना जुथाइ नायनानै आरो जोंनि बेटार इन्डिया डिफेन्सनि सोमोन्दै आरो 26 जानुवारिनि सोमोन्दैहाय भिडिअ लाबोयै गोबां सम जाबायमोन आरो जोंनि बड'लेण्डनि सोमोन्दैहाय लाबोनाया गोबाव जाबाय आरोखि। दा जेखि जादोला नोंथांमोना नुबाय सैथो थारा मोगथाङाव जाखांफैयो। जाय बिथांखौ जोंनि रायजो राजाफ्रा मोजां मोननानै सनमान होनानै बिथांखौ सेलेक्ट खालायदों, जोंनि प्रेजेन्ट BTCनि चिफ बानायदों। दा बिथांनि खुगानिफ्राय सैथो खोथाया ओंखारजोब्बाय। बिथाङा इलेक्शननि आवगायावबो बुंदोंमोन जेसेबांनाखि NDFB बिथांमोनहा जेलाव दङ बिथांमोनखौ बख'नायनि बेबस्था लागोन। मैया थांनाय 27 जानुवारियावहाय जेनाखि गोजोन गोरोबथानि दिन, बे समाव बिथाङा गावनो निजे बुंफ्रुबाय जेसेबां हायो एसेबां थाबनो जोंनि NDFB बिदा फंबायफोरखौ जेलनिफ्राय दिहुननायनि खामानिखौ मावसिगोन। जोबोद गोजोननाय मोन्दों। जोंनि लिडारा बिब्दिसो जानांगौ। जेब्लानाखि जोंनि अलखदाव फैयो रायजो राजा बा जोंनि हारिया, बे समावहाय बिथाङा होनदों पार्टिया जेखि जाया मानो, इलेक्शनाव जेखि दांलाबाजि जाया मानो, जेब्लानाखि हारिनि खोथा फैयो बेयाव मोनसे खौसेथि जानांगौ। थारैनो खोथाया नंगौ। जोंनि NDFB बिदा फंबायफ्राबो गावस्रालायनानै गुबुन गुबुन पार्टि जानानै बिथांमोनाबो गावजों गाव दासिमबो एना एनिया गैया। सोरबा रन्जन दैमारि सारनि गदनो, गबिन्द बसुमतारिनि गदनो, सावरायग्रानि गदनो, धीरेन्द्रनि गदनो, बेफोरबायदि जालायलायनानै दिनैसिमबो दासिमबो बिथांमोनहाबो समाधानाव फैयाखै। जायनि फलाव हाग्रामा सारा थारखौनो बुंदों, बिदि जायोब्ला गोनो गोथो जायो। नोंथांमोनानो जुदि मुंख्लंनि मुंखौ होआब्ला, गावजों गाव जुदि ज' भर्ति जालायलायाब्ला, खौसेथि जालायाब्ला माबोरै बिथांमोननि माबाखौहाय प्रब्लेमखौ सल्भ खालामनो। जेखियानो जादोला हाग्रामा सारनि खोथाखौ बुजिनांगोन, हाग्रामा सारनि साननायखौ जों गनायनांगोन आरो बिथांनि जेनाखि थांखि लानाय हाबानि बाहाय जों साफ्रोमबो बर'फ्रा सापर्ट होनांगोन। मिशन भिजनखौल' जानाय नङा। मिशन भिजनाव जुदि नोंथाङा खामानिखौनो मावफुङाबा मिशन भिजनल' लानानै जेबो लाब गैया। थांनाय 5 बोसोरावहाय जोंनि मानगोनां प्रमद सारा जेराखि मिशन लाबोदोंमोन, बिथाङा थिगैनो लाबोदों, नाथाय बिथाङा मावफुंनो हायाखै। मानो होननानै बुङोबा बिथाङा फारसेथिं फुल बहुमतयानो फुल मेजरिटि गैयामोन, जायनि फलाव BJPनि लिडारफोरनि आखायावसो बिथाङा मोसानांदोंमोन। हयबा जानो हागौ बिथाङा जुदि इन्डिपेन्डेन्ट खामानि मावनो मोननायमोनब्ला खामानिखौ जाफुंहोगौमोन खोमा। नाथाय दिनै जों गनायनांगोन हाग्रामा सारनि जेनाखि सान्थि, बिथांनि जेनाखि टारगेट, बिथाङा मिशन भिजन गैयालासिनो गावनि गोसोजों मिशन भिजन बानायनानै टारगेट लानानै हाबाखौ मावगासिनो दङ। बिथांनियाबो मिशन भिजन माने डाइरेक्ट बिथाङा खिन्थायाल' मावनांगौ होननानै, नाथाय बिथाङा मावखांनायनि उनावसो मिन्थियो बिथाङा मा मावनो थांगासिनो दङ। बिथाङा नंगौखौ सैथोखौ थारैनो बुंफ्रुबाय थायो। दा नुनो मोनबाय बिथाङा जेनाखि हाबा मावदों, राइट, प्रमद बर' मावस्लाबनो हायैखौ बिथाङा दा मावगासिनो दङ। जुदि बै 5 बोसोराव प्रमद बर' नङालासिनो जुदि हाग्रामा मोनब्ला आरो जुदि दानि फैनाय माबायावहाय गभर्निंआव जुदि प्रमद बर' जानांगौब्ला बिथाङा जे मा बखिगौमोनथाय, मा खालायगौमोनथाय हाग्रामा सारखौ। दिनैनो मालाबा इडि होनानै जेलाव थांहोनो, जाख्ल'नायनि हाबायाव बिथांखौ जेलाव थांहोनो, सेक्रेटारियेटआव रावजोंबो लोगो हमा, न'आव रावखौबो लोगो हमा, रायजो राजानिफोराव बेसेबां बानसावगौमोन प्रमद बर' सारा। दा हाग्रामा सारखायसो बिथाङा इडिबो लागायाखै, जेबो लागायाखै। नङाब्ला प्रमद बर' सारा इडि लागायोब्ला दानो जेलाव थांनांगौमोन। मानो होननानै बुङा बिथांनि जाख्ल'नाया गोबां दङ, गोबां प्रुफ दङ, जायनि थाखाय रायजो राजाफ्रा बिथांखौ जेसेबां हायो जाथोंसै, नाथाय 5 बोसोरनि गेजेरावनो बेखौ सरकारनिफ्राय बोख्लायनाय जादों। दा
नुबाय जोंनि हाग्रामा सारा जेराव मोनो एरावनो जाखिनि गाव खोथा बुंदों बे हाबाफोरखौ मावफुंनो आखायाव लागासिनो दङ मावगासिनो दङ दाथ' 4 मासल' जादों आरो 5 बोसोर दङ बे गेजेरावहाय गोबां हाग्रामा सारा मावलांगोन आरो जुदि मोजाङै मोजां मावबाय थायोब्ला बिथाङा फैगौ इलेक्सनावबो देरहाबावगोन आरो BPF आनो जोंनि बड'लेण्डआवहाय सोरखार जाफिनगोन बिनि थाखायनो आं रायजो राजाखौ बयखौबो खौसेथि जानानै बिथांखौ सापर्ट होनो खावलायो आरो लोगोसे जेनाखि फैगौ MLA इलेक्सन बे इलेक्सनावबो जोंनि बर' रायजो राजाफ्रा बा BTCनि रायजो राजाफ्रा बयबो साफ्रोमबो जनगोष्ठी मुस्लिम जेखियानो जाया मानो बिथांमोनहा BPF खौ सापर्ट होनांगौ आरो 15निफ्राय 15 जन MLA खौ देरहाहोना हरनांगौ मानो होननानै बुङोबा बे 15 जन MLA जुदि थाङोब्ला जुदि जायनाखि सोरखार बानायगोन बेखौ जुदि सापर्ट होयोब्ला जोंहा फुलि सापर्ट मोननायनि हाबा दङ मानो होननानै बुङोब्ला आसाम गभर्निं बानायनायाव जोंनि MLA फ्रा जुदि सापर्ट होयोब्ला नेक्स्ट टाइमावहाय जोंना हाग्रामा सारानो किं मेकार जागोन किं मेकार जायोब्ला जोंहा जेनाखि डिमान्ड दं जेनाखि मोन्थाय दं बेफोरखौ जों बिनानै सोरखारनिफ्राय मोनफ्रोमबो हाबाखौ मोजाङै मोजां मावलांनो हागोन आरो स्ट्रंसिन जागोन जोंनि BTC आव हाबा मावनो हानायनि खामानिया बिथाङा जुदि स्ट्रं जायोब्ला जोंनि रायजो राजाफ्रा आरोबाव साबसिन मुलाम्फा मोननो हागोन आरो जोंनि बड'लेण्ड एरियाया गोजौआव दावखोनायखौ रावबो हमथानो हानाय नङा दा नुनो मोनबाय नै दाख्लैनि कारिगावनि जाथायावबो जोंनि बर' रायजो राजाफ्रा दासिमबो थै दङ बर'नि थै दङ साफ्रोमबो बर'आनो जाथियानो थै दङ जाथिनि अलखदावहाय जोंनि रायजो राजाफ्रा दासिमबो इउनिटि दं लोब लोब फैनानै जेरैनाखि सापर्ट होदोंमोन जोंनि दाख्लैनि बे कारिगाव जानाय जाथायाव बेनिफ्रायनो हमदांनो हायो जोंनि बर' रायजो राजाफ्रा दिनैसिमबो दासिमबो हारि जाति बा धोरोम लायालासिनो बर' होननानै बर'नि अलखदाव बारसोमनो थाखाय बयबो थियारि बेनि थाखाय आं जोंनि बर' रायजो राजाखौ साबायखर हरबाय लोगोसे जोंनि हाग्रामा सारखौबो आङो गोजोन हामलायनाय आरो साबायखर हरबाय जेनाखि बिथाङा स्टेप लादों हाबा मावनो NDFB फोरखौ जेलनिफ्राय दिहुननो आरो जोंनि बड'लेण्डखौ दावगाहोनायनि आखायाव लानो बिनि थाखाय बिथांखौ खौथि खौथि नमन थाबाय आरो साबायखर थाबाय बेखौनो बुंनानै आं दिनै बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला शेयार एन्ड साबस्क्राइब खालायदो जय बर' हारिनि थेंक इउ